खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिङाव एबा एपिएससि इउपिएससि लोगोसे डक्टर इन्जिनियार खालामनायनि थाखाय गोबां माने सोलोंथाइनि खामानि मावबाय थानायनि अनगायैबो बे समाव फिन आरोबाव गिदिर बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिङाव एबा फरायसाफोरखौ एपिएससि इउपिएससि जों लोगोसे गोबां बायदि बायदि सोलोंथाइ बिथिङाव नोजोर होनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो जोलुर गेलेनायजों लोगोसे बायदि बायदि गेलेनाय बिथांखौबो गोबां मानि खामानि मावबोबाय थानायखौ बे समाव बिटिआर सरकारनि सायाव नुनो मोननाय जादों आरो बेनि उनाव दायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसे गिदिर बाथ्रा फोसावदों जेराव गेलेगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन जेराव जोंनि बिटिआरआव गासै मोन 40 बियाब दं आरो बे मोन 40 बियाबावबो 40 स्टेडियाम गायसनगोननि बाथ्रा एबा खोथा होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआरनि लाइमोनफोरखौ गेलेनायाव गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय गोबां मानि खामानि मावबोगोन होननानै बे समाव खोथा होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे समाव फिन आरो नोंथांमोननि गेजेराव मख'बावनांगोन दि बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा लाइमोनफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे एपिएससि इउपिएससि लोगोसे बायदि बायदि डक्टर इन्जिनियार खालामनायनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव जाबायदि खामानि मावदों बेबायदिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गेलेनाय बिथिंखौबो गोजौ फारसे लांनो थाखाय खामानि मावबाय थानायखौ बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदों गासै 40 बियाबाव स्टेडियाम गायसननायजों लोगोसे गेलेगिरि एबा गोसो गोनां गेलेखावरि बिथांमोननि थाखाय माबायदि सुबिदा खालामनो होनो थाखाय खामानि मावनो थांखि लादों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। दं आखायाव बयबो नुनो मोनदों जोङो 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम जोङो गायसननो थाखाय मिनि स्टेडियाम थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोङो 6टा गायसनबाय, देग्लाय बोसोराव आरो 6टा, फैगौ बोसोरनैयाव जोङो बाखि जिखिनि जोंनि समस्ति थागोन बे समस्तियाव माने प्राय 18टा जोङो आरोबाव जि गोनां जागोन 28टा बेखौ जोङो खेबसेयावनो गायसननाय जागोन। सर जों बिटिआर ओनसोलाव माने गोबां फुटबल खेला होनायखौ जों नुनो मोनबाय थादों। बे बेलायाव फुटबलखौ माबायदि लानानै फुटबलखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा गेलेबोदों। दा बे हिसाबै फुटबला मोनसे गिदिर फेस्टिभेल जायो जोंनि थाखाय। दा बे समाव ओंखायनो जिहेथु बेखौ गेलेनानै लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाबो दानो हायो, केरियार बेजोंनो जोङो जा ओनसोलाबो मुंदांखा जानो हायो, गोबां खामानिया बेजोंनो जायो। दा बेफोरखौ नोजोर बोजोबनानै जोङो फुटबलखौ वान अफ द बेस्ट इभेन्ट हिसाबै जोङो लानाय जादों आरो अलरेडि सन्टस ट्रफि, दुरान्ड काप बायदिसिना गिदिर गिदिर जोंनियाव गेलेनाय फुटबलनि जालांगासिनो दङ आरो बेयो सोलिबाय थागोन। थेंक इउ। बिटिआर सरकारनिफ्राय जायफ्रा दिनै बेवहाय बेस्ट प्लेयार जागोन हौवासाफोरनि सासेनो 1 लाख आरो हिन्जावसाफोरनि सासेनो 1 लाख होनाय जागोन। थांनाय बोसोरावबो होनाय जादोंमोन आरो फैबाय थानाय समाव जोङो थांनाय बोसोराव जेरै कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सेलेन्ट एवार्ड 1 लाख गेलेगिरिफोरनो जोङो 100 गेलेगिरिफोरनो 1 लाख करि होनाय जादों। देग्लाय बोसोरनिफ्राय जों नाजाबाय थादों जे नेक्स्ट फाइनान्सियेल इयारनिफ्राय बेस्ट स्पर्ट्समेनफोरनो जोङो एफा फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थाखाय मोनसे पलिसि जों लानो थाखाय सिन्था खालामनाय जादों।